हाय लोगोफोर आंनि आर'नाइ एमजे इउटिउब चेनेल नोंथांमोनखौ बरायबाय। आं दिनै जेबो कन्टिनिउ भिडिअ लानानै फैयाखै लोगोफोर। जोंनि कलेजनि फ्रेशार्सनि ब्लग भिडिअ खालामना खिथागोन लोगोफोर। इन्ट्रेस्ट जागोन नोंथांमोना फारि फारि नायलांबाय था जोंनि कलेज। हाय लोगोफोर जों दा माबायाव कलेजाव थांनो नागिरदों। फ्रेशार्स दङ, साथाम लोगोफोर दं। जों दा सफैबाय लोगोफोर कलेजाव। आं दोंसे बर' मेथाइ रोजाबनो नागिरदों लोगोफोर, सिरि सिरि मोथो मोथोखौ। बेनिखायनो आं ड्राम्स लादों। बे ड्राम्सखौ जों दा रुमाव सोहैना दोननोसै। बेनिखायनो जा रुमाव थांसै जों दा। हाय लोगोफोर जों दा रुमाव सफैबाय। नै लोगोफोर दं नै बिसोर बिदाव बर' बे गायना बर' गासिबो एसामिस गोजा। जों दा रुमाव दङ। देग्रा दसे दा रेस्ट लादों लोगोफोर। नोंथांमोननो दा देखायजोबगोन लासै लासैनो। मेंदोंमोन लोगोफोर ड्राम्सखौ थिखांनायाव। नै लोगोफोर जों दा ज'नोसै। नैबे जों सिनियरनि, बिनि थाखायनो जों बेजों हाबला। नैजों हाबहैनोसै जोङो नैबे लास्टजों। जों दा थांसै। लोगोफोर दं नै सानै साथाम दं लोगोफोर। आंनि उनाव सासे। आं हले सिगाङावसो सहैगोन लोगोफोर, मानो होनबा भिडिअ खालामनांगौ नालाय। अब्ला नोंथांमोना फारि फारि नायलांदो। नै जों बेजों जुनियर लोगोफोर। जागायहांबायानो नै लोगोफोर नायदो। सासे लेंहरजाबायानो लोगोफोर नै नायदो। সন্মানীয় সুনীল কুমার দাস ডাঙৰীয়া, আপোনাক আইটিআৰ সঞ্চালক বাণীকান্ত মজুমদাৰ ডাঙৰীয়াই চন্দন শৰ্মা ছাৰক দেখি পাইছো। ছাৰে আমাৰ লগত ইমান মঞ্চত সহযোগ কৰিলে আমি ভাল পালো হয়। বাহিৰে কেনেকৈ গেম খেলা? কি ধৰণে গেম? ফ্ৰী ফায়াৰ মানে আজিকালি চব মানে অনলাইন গেমে, মানে বাহিৰত কোনো খেলিব নোযোৱা নেকি? ফুটবল খেলা? আচ্ছা, গান গাব পাৰিবা ন? আৱাজটো তোমাৰ এনেও ভাল দেখিছো। लेंहरजेन बेनो सिनियर स्टुडेन्टफ्रा जोंनि जुनियर स्टुडेन्टफोरखौ मेथाइ खननांबाय बेस्रा। लोगोफोर जोंनि कलेजनि फ्रेशार्सआ गुबुन कलेजनिफोर बायदि नङा। रमान्टिक खालामबाया लोगोफोर, मानो होनबा जोंनियाव गार्लस गैया, अनलि बयसल'। बेनिखायनो जोंना गुबुन जायो, रमान्टिक गैया जोंनिया। थेंक इउ। लोगोफोर जोंनि स्टुडेन्टफोरनिल' फ्रेशार्स नङा लोगोफोर, सिनियर सारमोनाबो हरनानै बायदिसिना खालामहोदों लोगोफोर। नायनो नोंथांमोना नुनो मोनदों। जोंनिल' फ्रेशार्स नङा, सारमोननिबो गुबुन कलेजनिफ्राय जोंना जुदा लोगोफोर। जोब्बाय दा लोगोफोर। दा सिनियर स्टुडेन्टआ गांसे मेथाइ रोजाबनो नागिरदों। आं हले गबाय लोगोफोर। प्रेक्टिस दंमोन एसे गाननि, बेयाव थांनानै गबाय आंहा। आंबा माला खननो मोनगोन लोगोफोर, नेगासिनो। दायोसो मोनसिगोन खोमा। আপোনালোকৰ যি মোবাইল ফোনবোৰ আছে সেয়াবোৰ যে সকলো বন্ধ কৰি ৰাখে অথবা চাইলেণ্ট কৰি ৰাখে, কিয়নো গান বাজিলে মোৰ নাচ উঠি যায়। ইয়াতে মই গান গাব অহা নাই নহয়, কৌতুক কৰিবহে আহিছো।
11:00 जनानै दा 2:00 जाबाय लोगोफोर गेजेरावनो मिटिंफोरबो जादोंमोन आं नोंथांमोननो खिन्थायासै क्राक निउसनि मानसिफोर फैदोंमोन बिथांमोना लेक्सार होलांबाय नोगोद ओंखाम उखैबाय लोगोफोर माला मोनजायो हाय लोगोफोर जों दा मोनजासिगोन एफा गोबावनि उनाव 2:00 जाबाय दा 2:00आवसो मोनजाबाय बे जोंनि रुम लोगोफोर नैबेनो जोंनि रुमा जों दा जानोसै दानिया जानोसै ओंखामखौ जाखांनानै सफैफिनबाय जों लोगोफोर दंबावो लोगोफोर हरनि 8:00 जागोन लोगोफोर नोंथांमोना फारि फारि नायबाय था गायकफोर दङ गायक साथाम लोगोफोर गायकफोरनि नामखौ आं बारा मिथिस्लाबासै हारसाफोर गोजा गायकफोरा लोगोफोर কিবা ভুল ভ্ৰান্তি হলে মোক ক্ষমা কৰি দিব सारे 5:00 जाबाय लोगोफोर एसे खोमसिबाय बै आंनि लोगोखौ खिन्थानाया जरहाटनिफ्राय फैदों बिथाङा रुमाव थायो नै लोगोफोर मोनाबायानो 5:30 जाबाय 8:00सिम जागोन लोगोफोर टेनसना नोंथांमोना नुनो मोनगोन जाहैबाय दासो जोंनि बर' हानाय नङामोन लोगोफोर स्टेजआव गाखोनो गोलावथार जाबाय लोगोफोर भिडिअआ आं पार्ट 2 खालामबावनोसै नोंथांमोना पार्ट 2 आव नायदो मेन गायकआ पार्ट 2 आवसो थासिगोन लोगोसेनो दिम्पु बर'आव फैनो ओंखारदों लोगोफोर नोंथांमोना दा सेकेन्ड पार्ट 2 आव नोंथांमोना दिम्पु बर'खौ नुगोन लोगोफोर नाय पार्ट 2 खालामबावनोसै आं लोगोफोर
आं गान खननायखौ पार्ट 2 आवसो नुसिगोन लोगोफोर दा खननो टाइम गैला होनदों दायो खननो होगोननो दायो लास्टआव अब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन नै